हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरलायबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ बरायनानै लाहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो लोगोसेनो जोंहाबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर आरो आसा खालामबावबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट होनानै थांगोन होननानै आरोना लोगोफोर नायदों होननानै गोसोआ गोजोननायनि नोंथांमोना नायखांनानै कमेन्ट मोनसे होनानै गालांदो जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै थांदो आरोना लोगोफोर आरो चेनेलखौ मा होनो भिडिअखौ शेयार खालामनानै होलां आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' ओंखाम संग्रा इसिंनिफ्रायनो आंनि इन्ट्र'खौ लाबाय आरोना लोगोफोर बिराद बेस्थ' खामानियानो सोलाबा माने गोरलै गोनांजों माजों एखेबारे डिस्टार्बथार ओंखायनो एखेबारे बेस्थ'नि गेजेरजोंबाबो दिनै ब्लग भिडिअ मोनसे फिसा लानानै फैनो होननानै नुजाथिफैदों आरोना आङो नोंथांमोन अब्ला नोंथांमोना नायहो होलांबाय थादो आब'आ हरनाय थालिरमोन आरोना लोगोफोर बियो नै गथ'फ्रा हाथा फिथा जिरफाबाय ओंखामफोरखौ मोजां सुनानै जिरहोबाय आङो बिसोरखौबो ओमफ्राय साफा जिरनानै लाग्रोबाय लोगोफोरनो इसिबां हाबाय ओमफ्राय नै सानद्रिखौ सुनानै सानद्रियाव बेबायदि रुखिनानै लाबाय आरोना लोगोफोर आखाइफोरखौबो सानद्रिफोरखौबो साफा सुनानै लाबाय ओमफ्राय नै दायो मैदाजों फिथा गुन्दै माइब्रा गुन्दैजों लगायबाय ओमफ्राय नै लगायखांबाय बेनिफ्राय मा होनो नानानै आरामसे जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद मोजां जायो नै बेबायदि मा होनो आखायाव सिथाबो ना माइब्रा गोजाबा खिन्थु थालिर होबाथाय सिथाबा आरोना नै लोगोफोर बिराद मोजां जायो नै ओमफ्राय दायो आङो एवनोसै नायलांदो लोगोफोर नै आङो गारसनबाय आरोना ओमफ्राय बिथिंजाय जानो ख्लाब ख्लाब जानानै माबा मोनसे खावनानै जाबाय आरोना लोगोफोर मा होनबावनो ओमफ्राय आङो एवबाय एसे बुरजा एवनानै लानोसै लोगोफोर ओमफ्राय एसे खामफ्राम जायो नै मैदाफोर होनाय बायदि बुगायो माने फिसाजोआ बिराद गोथाव जादोंनो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेबाङानोसैमोन आरोना